वाह बाजै वाह खाट्टा ब्याम लोगोफोर इयो बाजैनि आसलते बाजैया खाट्टा ब्याम खालामनो हायो नाथाय लोगोफोरा खालामनो हायो ना हायाबा हा लोगोफोर सोर सोर सिख्लाफोर बाजैमोन मादैमोना सोर सोर इदि ब्याम खालामनो हायो लोगोफोर इ ब्यामनि मुंखौ नोंथांमोना मिथिगोन नामा मा ब्याम होनो ना एम्बु ना मा होनो स' लोगोफोर नोंथांमोना इदि ब्याम खालामनो हायो नामा जेरै बाजैया इदिनो खालामदो देहानि थाखाय जोबोद मोजां ब्यामा फिजिकेल फिटनेस खालामो बेमार आजार जानो हाया लोगोफोर नोंथांमोना बिदि खालामनो हायो नामा लोगोफोर कमेन्टआव खोन्थाहरदो आरो नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानबाथाय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो लोगोफोर इदिनो नोंथांमोना आरोबाव गोदान भिडिअ नुनो मोनगोन लोगोफोर।